हादरसानि राजखान्थियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सिउली महिलारि 3 नं कक्राझार विधानसभा बियाबनि BPFनि बिजाथि सिउली महिलारि सासे गोख्रों आइजो महरै सिउली महिलारिनि एजेन्डाया मा जागोन देशपुरा मन्त्रि महरै रायजोखौ सिबिनो गोसो सिउली महिलारि Bodo Live 24 नि गाहाय सुजुगिरि किंकन मोसाहारिजों जरखा सुंद मोगा-मोगियाव सिउली महिलारि 5 बोसोराव खालि थगायनानै जानाय 5 बोसोर खालि 5 बोसोर उखुलिगोन बियाबाव आं मोजांखौनो नुदों जेराव थांदों बेफोर बिपुल समर्थन मोनदों रायजो राजा ओंखारनानै फैजोबदों बियो टाउनावनो जाथों गामि सिङावनो जाथों जेरावबो आं बिपुल समर्थन मोनदों फैबाय थानाय समाव मेडामनि एजेन्डाया मा जागोन गुबै खामानिया फार्स्ट एजेन्डाया टाउन डेभलपमेन्टआव थांगोन दिनैहाय जोंहा टाउनावहाय अनेक लेकिंस दं ड्रेनेज सिस्टेम मोजां खालायनांगौ टेम्परारि फ्लाड जानायखौ मोजां खालायनांगौ जों मोनसे जेरावबो टाउनावहाय CCTV केमेरा प्लास लाइट हिन्जावफोरनि सेफ्टि एन्ड सिकिउरिटिनि थाखाय बेनि उनावहाय वुमेन्स एम्पावारमेन्टनि सायाव आं खामानि मावनो सानो आरो युथ्सफोरनि सायाव आं खामानि मावनो सानो थारैनो मेडामा आइजो माहारि महरै बेवहाय बिजाथि महरै मोननो हादों आरो बेबायदिनो BPF दोलोनिफ्राय गिबिसिन दा बेवहाय बिजाथि महरै बादायनो थांदों मेडामा मा बुङो बिजाथि महरै मोननो थांनाया आंनि थाखाय बिराद गोग्गाथाव दिनैहाय आंखौ BPF पार्टिनिफ्राय हिन्जावफोरनि जानानैबो मोनसे आङो टिकेट होदों आरो बेनि मान सन्मानखौ आं रैखा खालामगोन आरो हिन्जाव माहारिनि थाखाय खामानि मावलांगोन फैबाय थानाय समाव आइजो माहारिजों लोगोसे लाइमोनफोरनि बेलायाव माबायदि खामानि मावनो होननानै सानदों मेडामा लाइमोनफोरनि बेलायावहाय जेनेबा निका नियुग माने जायना क्वालिटि दं बिसोरो जब मोननांगौ आरो जायहा माने ड्रप आउट स्कुल ड्रप आउट कलेज ड्रप आउट मानसिफोरनि थाखाय दस्रा धरननि जों फाइनान्सियेल हेल्प खालायनांगौ जाहाथे जौगासारनाय जायो आरो गामि ओनसोलाव जाय लाइमोनफ्रा फरायजोबनो हायाखै बिसोर जाहाथे दस्रा धरननि जेनेबा खेथि बाथि खालायनानैबो बिसोरखौ माने उन्नत माननि खेथि बाथि खालायनानै जाहाथे गावनि साबलम्बी जानो हायो बेफोरनि थाखाय आं हेल्प खालायगोन दा बिटिसिनि डेभेलपमेन्टनि खेथ्रआव दा बेखौ